Hey guys, Boro मोनसे YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायबाय। भारत हादरनि प्राइम मिनिस्टारनि बिथोन बायदियै थांनाय मोनानि 12 बाजिनिफ्राय जोंनि भारत हादरनि गासै हादोरसाफोरानो 21 साननि थाखाय लकडाउन जानानै थानांगौ जाबाय। दा लकडाउन माने मा आरो लकडाउन जायोब्ला जों मा खालामनो हायो आरो मा खालामनो हाया बा लकडाउन जायोब्ला मा टर्म्स एन्ड कन्डिशनफोर दङ बेखौ आं नोंथांमोननो सुंद'यै फोरमायनो सानदों। गोरलै रावाव बुंनो थाङोब्ला लकडाउना मोनसे गोब्राब थासारि एबा इमारजेन्सि सिचुएशनाव गभर्नमेन्टजों बाहायजानाय मोनसे सिस्टेम जेराव सोरबा नखरसेनि सुबुङा गावनि नखरखौ गारनानै गुबुननि नखराव हाबैनो हाया बा गावनि नखरखौ गारनानै बाहेरायाव ओंखारलांनो हाया आरो बाहेरनि सोरबा सासे सुबुङाबो नोंथांनि नखराव हाबफैनो हाया। नाथाय नोंथांमोना खायसे इमारजेन्सि खामानिफोरनि थाखायल' बाहेरायाव ओंखारनो हायो। जाय इमारजेन्सि बुङोब्ला जों बेखौनो मिथिनांगोन जे जोंनि नखराव सोरबाफोर जुदि लोमजानाय साजानाय दङब्ला बे सुबुंखौ जों देहा फाहामसालिसिम लांनो थाखाय सुबिदा दङ आरो नोंथांनि नखराव माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला नोंथाङा बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय थोंजोङै पुलिस थानासिम थांनायनि सुबिदा दङ आरो लोगोसे नोंथांनि नखराव माबा मोनसे नांगौ जायोब्ला नोंथाङा बे नांगौ जानाय मुवा बेसादखौ थोंजोङै ग्रसारि बा गेलामाल दखानसिम थांनानै लायनो हागोन। मानोना जोंनिया बाजाराव जिखिनि गलाफोर दङ बेफोर गलाफोरनि मादाव अनलि जोंनिया मा ग्रसारि बा गेलामाल दखानाल' अपेन थागोन बाखि जिखिनि गलाफोर दङ बेफोर गलाफोरा गासैबो बन्द थागोन। बेफोरबायदिनो नोंथाङा गोनांथि जानाय खामानिफोरनि थाखायल' एबा ओंथि गोनां खामानिफोरनि थाखायल' नोंथाङा बाहेरायाव ओंखारलांनो हागोन। दा जों बे लकडाउनखौ मानो मानिनानै सोलिनांगौ नाय जोंनि भारत हादराव थैनायनि जि हार आरो लोगोसे बे बेरामजों साग्लोबजानाय सुबुंनि हारा बांबोगासिनो दङ आरो बे बांबोनायनि हारखौ होबथानो थाखाय बा बांबोनायनि हारखौ खमायनो थाखाय जोंनि भारत हादराव लकडाउननि अनगायै दासान्दि गुबुन जेबो राहा गैथ'वा। मानोना जोंनि भारत हादरा गुबुन हादरनि रुजुनायाव जोबोद गोरिब आरो गोरिब जानायनि थाखायनो जोंनि भारत हादरा नांगौबादि इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ होनो हानाय गोहो गैया आरो लोगोसे जोंनि भारत हादरनि सुबुं अनजिमाया गुबुन हादरनि रुजुनायाव जोबोद गोबांखा आरो बे गोबां सुबुंफोरखौ खनसे लागैनो बे बेरामा जुदि साग्लोबब्ला जोंनि भारत हादरा जेसेबां गोरिब आरो बेनिख्रुइ जों डाबल गोरिब जानानै थानांगोन। बैफोर जाहोनफोरनि थाखायनो भारत हादरा मोनसे गोरलैनो सलुसन होदों मा ससियेल डिस्टेन्सिं बा ज' बेरायनाय ज' थानाय बेफोरखौ गासैखौबो टटेलि बन्द खालामनाय आरो लोगोसे नोंथाङाबो भारत हादरनि सासे नोगोरारि हिसाबै बैफोर खामानिफोरखौ जाहाथे जाफुंनो मदद खालामो आरो लोगोसे नोंथाङाबो नोंथांनि नखरनि आरो समाजनि आरो लोगोसे जोंनि भारत हादरनि रैखाथिनि थाखाय जाहाथे बैफोर खामानिफोरखौ भारत हादरनि बिथोन बायदि मावलाङो आं बेखौनो बयखौबो खावलायबाय। लोगोसे जोबथियाव नोंथांमोनखौ बेखौनो खावलायबाय नोंथांमोनाबो जाहाथे गावबा गावनि देहाखौ जेसेबां हायो एसेबां जोथोनै लाखि। स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। नोंथांमोना जुदि दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। थेंक इउ।